दिनै खोब गोजोनथाव जारिमिनारि सान होननानै दिनै जोङो बुंनो सानगोन जे दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि गोथार थैनाय सान। बे थैनाय सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दा मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 5 लाख आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों बरायनो नागिरदों। बे 5 लाखखौ मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो न'खराव आरोबाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट, मोनफ्रोमबो आन्चलिक, मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो न'खराव आलारि बाथि थालिर गायनानै साखोन सिखोन मोनसे समायना मोनसे परिबेकनि गेजेरजों आलारि बाथि फोजोंनायनि जि मोनसे जोंखौ खावलायदों आरो बेखौ जोङो अलरेडि मोनफ्रोमबो गामियाव जोङो खावलायबाय आरो बेबायदि दा मोनाबिलियाव गासिबो आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जागोन। दा दिनै बे आलारि बाथिखौ बिनि थाखायनो सावनो नागिरदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय जे सिगां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि बर' हारिया दाबिबोनाय एबा जोङो सोमावसारनाय जाबोदों। दा बै सोमावसारनायफोरनि गेजेरावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै दिल्ली गोदान भारतनि गोदान दिल्लीनि राजथावनि जि कैलाश कल'नियाव थानाय जि लाला राजपथ मार्ग, बे लाला राजपथ मार्गनि जि लामा, बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै 835 मिटार लामा, बे लामाखौ दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दोनबाय। आरो बे दोननाय हाबाफारियावनो दिनै जोबोद गोजोनथाव जे दिनै बाख्नायनांगोन जे भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा दिनै गाव गावनि बेस्थ'था समावब्लाबो गावनि समखौ दोनथ'नानै दिनै बर' जाथिनि थाखाय दिनै बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथाङाबो दिनै क'क्राझारनि जि बड'फा नोगोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनायसालियाव दिनै बिबार बावनानै बिथाङा दिल्लीयाव थांदों आरो बाहागो लाहैदों। दिनै आरोबाव साबायखर बावथाव दिनै दिल्लीनि गोदानै सायख'जानाय गिबि मन्त्रि मानगोनां रेखा गुप्ता बिथांजोआबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो मिरुनि गोबां बिबानगिरिजों लोगोसे गासै 1000 डेलिगेसन टिमा दिनै दिल्लीयाव दंहैयो। आरो दिनै बे गोथार हाबाफारिखौ दिल्लीयाव गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे दिनै सारा आसामनि बर'फोरा एबा गासैबो बर'फोरानो बे हाबाफारियाव बाहागो लानो हाजोबाखै, जिहेतु बेखौ बे हाबाफारिखौ नायनांगौ आरो बेखौ सापर्ट खालामनाय एबा बरायनायनि थांखिजों दिनै 15टा थावनियाव, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि 15टा थावनियाव दिनै लाइभ स्ट्रिमिं LED जि मोनसे 3Dनि गेजेरजों दिनै बेखौ दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिखौनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नर्थ दिखाजुलि आन्चलिकनि सिङाव थानाय नैबे रेलवे पार्किंआव जोङो लादोंमोनब्लाबो जों मोनसे थावनियाव सोलायनो गोनां जादों बोथोरनि थाखाय। दा बे हाबाफारियाव जोङो दिनै 500सो जि थांखि लादोंमोनब्लाबो दिनै 500नि गेजेराव दिनै 800-900 दिनै सुबुंफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं साफ्रोमबो बाहागो लानाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा दिनै जोङो गोग्गानांगोन जे दिनै भारत बायदियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै मुसुखा बेखेवनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै लामा बेखेवनाय, बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो दिनै बेबायदि हयथ' आसामनिफ्राय गोबांथार बेबायदि गेदेमा सुबुंफोरा दिनै गोदान दिल्ली बायदियाव जायगा मोनाखै, नाथाय दिनै बर'फोरनि थाखाय बे गिबि आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर खुंथायनि जि नाजानायजों इयुननि समाव बर' हारियाव बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे देरहासारनाया फैबाय थागोन। आरो बेबायदिनो खौसेथिनि गेजेरजों बर' हारियाव जेब्लायबो जाफुंसारनाया फैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायन'कल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गेस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।